जोंना आइयानो मोसौ थुखैबाय सेल'जों बोसोर गोदाननि बिबार माला गानहोनोसै गोदो आजै आजौनिफ्रायनो सोलिबोनाय मोजां मोनथिया बोसोर गोदानाव थुखैनाय जायो ना बोसोर गोदान हाबसै दिनाव दिनैथ' संक्रान्ति जाहैबाय माने संक्रान्तियावनो देग्लायनिफ्राय जों गामिया मोनसे डिसिसन लाबाय आरोखि सिगाङाव बोसोर गोदान माने बैसाग 1 तारिखबासो थुखैनाय जायोमोन बिबार माला गानहोनाय जायोमोन नाथाय देग्लाय दाख्लैहाय रायजोआव ज' रायलायलायनायनि गेजेरजों माने बोसोर गोदान हाबसै संक्रान्तिबानो संक्रान्ति टाइमावनो मोसौ आरिखौ थुखैस्रां लोबस्रां बिबार माला आरि गानहोनो होननानै मोनसे डिसिसन लाबाय आरोखि जाहाथे मा होनदों अखानायै बोसोर गोदानखौ गोथार गोसो लानानै बरायनो हायो बेफोरबायदि होनलायलायनानै जोंथ' इसिबां मानि बिनि सायाव मा होननांगोन इसिबां मानि गियान गैया बुंनो हानाय जा मिन्थियो बेखौ फंनैसो बुंना होबाय दिनै थुखैनाय जाबाय आरोखि मन्थ्र दंलायलायोमोन ना मन्थ्रखौबो बावबाय आंथ' लेखायाव गोदो मोन्दोंमोन बावजोब्बाय लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर एर हानजा हानजा होनलायलायनाय मोनसे लावखार मेथाइ ना मा मेथाइ दंमोन ना थाव फुनबाय थाव फुनदों हनै फानिचा नायलाय बिबार हाननाय आयौ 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 बिबार थुनायखौ मा सिग्राब ज्रोम जाखो नोङो आयौ दिरुंखौ मोनलांमारबाय नायलाय हानहरनानै आबौआ दि होनदों आइ हरै दानांगोन दे बिबैजों हनै दिरुं नों बानायखानाया मोसौनो बिबार गानहोनो बानायदों नै मा बिबार लोखोना बिबार दङ औ नैबे आदुमब्रा बिबारसोना नायना आं मिथिलायलाङालै नैबे दावा बिबारना ओइ हर मा हर बे हर नों जेखौबो सेफोर जाथारबायलै आंना हिन्जावा न' लिरदों नै ओंखाम संग्रा नै बिथाङा देन्जार नै सिनफ्रानो थाखाया आयौ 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 खाथ्रा लिरो नै बेलाय आनबक्सिं लिरग्राया दे हसे लिरदो दे बेबायदि होयो लिरनो रोङाबा नायनानै ला साफा जाबाय ओंखाय सिनानै थाया खोल जाखायो न' लिरनो गोरोंथार हनै ओइ गारलाबाय थायो नैबे आनै साहा फुदुंदों साहा फुदुंनो गोरोंथार बियो साहा फुदुंनायाव एक्सपार्ट खाथ्राखा ओमफ्राय नैबे जोंहानि थमब्रे खथे औ मा नाममोनलाय फावगालिसो थमब्रे नङा बावदों गानहाथ'आ ओमफ्राय नैबे जोंहानि बानलु बिदै फुदुंनानै जागोन जोंहा बेखौ दाहै गोखा गोखैदो जों नैबे टाइफड जादों एसे खायोसो आरोना बिजों थुवा जाहांबाय नै मोसौनो गानहोगोन मानसियाबो गानजाबाय बोसोर गोदाननि बे आंनि आइ थाव आरि फुननानै होलायलायो आरोखि ना नोंथां मोनथिला मोसौआ नांदोंना नांजायाथाय मोसौखौ दांफेरा दालाय आङो लाले बिमा गायदे बायदि दाजा बिफा मोसौ बलद बायदि जा होनलायलायनाय मोनसे मेथाइ दंमोनलै खनला हौरै गानहोबाय फिसानो मालाबा गानहो गोरबावबायसो
मोजां गान गानजेनबाय साफा नुबाय दा थाव फुनहैबावनोसै थाव गुबै दुगैबाय नालाय थाव फुननांगौ साफा जानांगौ गारला बिलाइ ना माजोंबा बुलायलायोमोन ना मा बिलाइजों बुयोमोनलाय गारला बिलाइखौ मोनासै गैया नागिरबा मोना जोंनिथिं दुगैबाय नालाय खानायाव थाव फुनबाय हनै मोनामसुबाय जोबासै horde bibar malaखौ मा माजों सुदों जोंनिथिं मा बुस्थुखौ मोनजोबला नागिरनायानो जाया गानहोसिगोन मेथाइ खनलायथारनांगौब्रा बिबार माला गानहोग्रायानो बै मासिनो गानहोला ए हनै दिरुं बारहोआबा हनै जानोसैसो लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजानो मेथाइया खन्द' गांसो जादों मालाय जाबाय जालाय माथो समायना नुदोंलाय लावदांगि गोराखा मोननैसोल' थुबानो जायोलै ओरैजोंबो नै बे दाफोनायावबो फोथा लाबाय देलाय होखांजोब्बाय गैला सम जाबाय भिडिअ'आ एसेनोसै